Đây लोगोफोर जोंनि जाराफोर थामानि खेराइ हान्जानि सिंगार दा मेथाइ खनगिरि बिनि हाबायाव जोङो थांगासिनो बिनि वेडिं रिसेपसन दिनै ट्रेना लेट जादों एसे नेनानै बाजुलांबाय दासो सफैबाय ट्रेना गाखोनोसै ट्रेनाव हरनै जों दा नै रौता स्टेसन सफैबाय जों नै साबा थांगासिनो गामिया जादों रौता जाम्बुगुरि बेसिम थांगोन जोंखौ दा लांफैगोन बे दलालानि न'निफ्राय लांफैगोन रौता स्टेसन रौता बागान बे अट' स्टेसन अट'आव थांनोसै ससे नैबे गंसे गाखोनोसै बे रौता सारियालिसिम थांनोसै गोफोरनै गारिखौ नै बाजोबाय जा गारिखौ जोंनि थाखाय भारा हमखानानै दोनदों बे गारिया सफैथ'वाखै जों दा एसे गिदिंदों नै जोंहा गारिया सफैबाय बाहाय गोबाव नेनायनि उनाव जा दरानि न'निफ्राय गारि फाथायहरदोंमोन बे गारिया सफैबाय नै जों गाखोनो थांगासिनो बे गारियानो गाखोबाय जलकिया रेस्टुरेन्ट बाथौ थानसालि फाइनेलि गाइस नै हाबासालियाव सफैबाय जों बावदो लोगोफोर जोंनिया मोसाखावरिफ्रा आगोलावनो फैखानाय बेयाव जों दा नै गोजोननि सिङाव हाबलांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बेयावनो जोंखौ इनभाइट खालामनाय जादों जोबोद मोजां साजायदों नै बिथाङानो जादों दरानि बिफा guys जोंनि फैनाया
खेराइ हाजोनिफ्राय होनाय जाबाय। गामिखौ एसे बेरायदों माबायदि नाङो लोगोफोर समाजआ Monika hả? Oh ini nih. Hah? Angkum ah? Pak, setengah dengar. Kamu sama ada mantan ada ya? Hah? Kamu dikasih lihat tadi tadi. Udah mulai nggak boleh bukti Hey guys, ट्रेननिफ्राय ओंखारबाय जोंनि जायगा सफैबाय खैराबारि टाउन नैबे खैराबारि रेल स्टेशन सफैबाय बयबो ओंखारबाय दैया दा थांनोसै गावबा गाव न'आव दिनैबो एसे लेट जादों ट्रेना मोनानिया 7 बाजियाव मोनबोयो रुटायाव आरो 7 बाजियाव बारदो एसे बारनोसै टाइम